आंनो हिनजाव नांगौमोन एसे सिख्ला बुरिनिबा सिख्लाबाबो जायो आरो रान्दिबा महर मोजांबाबो जायो। थ' हेल' लोगोफोर, नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद फिसा मोनसे एकदम गुसुं आपडेट मोनसे लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम नायलां, जोबोद माने इन्टारेस्टिंबो आरो एसे सिरियास बायदिबो। थ' सासे आदैया माने गदायनांगौ जादों जाहैदों आरो थ' गावनि आंगो गिबि बिसिया गैला, दा साख्रि मावो। थ' नोंथांमोना नायलांब्ला बुजियो। थ' लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा माने गावनि आंगो जिथु जिउनि लोगोमोन बे गिबिया गैला जाहैदों। दा बेखायनो गदायनांगौ जादों। साहा दै ओंखाम दै जगायना होनो मावनाय दांनाय, दा साख्रि मावो जाहैदों। थ' जोथोन लाग्रा मानसि दा बेफोरबायदि माने जगान खालामना होग्रा मानसि नांगौ जादों। दा बेखायनो गोसो गोरोबनाय मोनोब्ला, फसायनाय मोनोब्ला लागौ आरो गदाय लागोन। दा एसे नायनानै लाग्रा। आंनो हिनजाव नांगौमोन, हिनजाव थैबाय, दा उफाय गैया, लोगो जिउआरि लोगो नांगौ। दा आङो साख्रि मावो, कनफार्म पस्ट। दा बे कनफार्म पस्टआव माने बारा बैसो नाङा, एसे सिख्ला बुरिनिबा सिख्लाबाबो जायो आरो रान्दिबा महर मोजांबाबो जायो। आंनि मबाइल नाम्बार 9954991692 9954991692। सोरबाफोर माबायोबा कन्टाक्ट खालामना हरदो। थेंक इउ। दा नुबाय माने बाथ्राखौ गोबाङा कमेन्टबो खालामदों आरो फारसेथिं मोजांबो आरो बेखौथ' मा होननानै गाज्रि होनबावनो, नङा होमब्ला? बयहाबो जिउआव मोनसे मोनसे आफसुस थायो नालाय, संसारखौ अराय सम माने गावनि लोगोजोंनो सौसिलांनो होननानै जिउ जोबजासिम, जिउ थाजासिम माने अराय सम गावनि बिसि फिसायनि जे साननायखौ जाफुंलांगोन होननानै मोनसे मिजिं लानानै संसारखौ दायो नालाय। थ' सोरनियाबा गेजेर ससेयावनो आसुखान्दा जानानै होयो। दा गोबां खस्थ' जायो न'खर सोलायनायाव। हौवा हिन्जावनि गेजेराव हौवा नङाब्ला हिन्जाव गैयाब्ला माने न'खर सोलिनाया बिराद खस्थ' जारला, बिराद दुखु दाहा सैनो गोनां जायो। दा बेखायनो नैबे आदैयाबो बिराद खस्थ' मोनदों जाहैदों। दा न'खराव मानसि गैया आरो साख्रिबो मावो, साख्रियाव थांलाय फैलाय, ओंखाम दै जगायनानै होनाय, संनाय खुरना होनाय, दा बेफोरबायदि बिराद खस्थ'। बेखायनो गोरोबनाय मोनोब्ला लानो ओंखारदों आरो कन्टेक्ट नाम्बारखौबो खोन्थाहरदों। सेयार खालामलायदो भिडिअखौ। खाफालाव दंब्ला आदैनि साननाया जाफुंथोंसै, नङा होमबा लोगोफोर?